गोजोनथाव रादाब रायजोनि लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब नोंथाङा साख्रिनि थाखाय थियारि खालामदों नामा नोंथाङाबो साख्रि लानो नाजागासिनो दङ नामा जुदि नोंथाङा साख्रि लानो नाजागासिनो दंब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव रादाब नंगौ फिन रायजोआव साख्रिनि थिसनथाइ फोसावदों गासै सा 40,697 सुबुंफोरखौ गोदानै साख्रियाव थिसननो फोसावदों रायजो सरकारा बबे बिफानाव मोनबेसे जायगा थागोन साख्रिनि आनजादा माब्ला जागोन आरो माब्ला साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनाया जागायगोन नैबे रादाबनि गेजेरजों मिथिनानै लादो नंगौ रायजोआव फिन गोदानै साख्रि थिसननो फोसावदों गासै सा 40,697 सुबुंफोरनो साख्रि होनो फोसावदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया थिसनथाइ लाइखौ फैगौ 10 अक्ट'बर खालि फोसावनानै होनाय जागोन होननानैबो बुंथिदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि 1,60,000 लाइमोनफोरनो साख्रिनि थिसनथाइ होनो फोसावदोंमोन बुंथिनाय बादियैनो फैगौ 10 अक्ट'बर खालि गासै सा 40,697 लाइमोनफोरनि थाखाय साख्रिनि थिसनथाइखौ फोसावगोन होननानै बुंथिदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बेनिखायनो जाय लाइमोनफोरा सरकारि साख्रिनि थाखाय नाजागासिनो दङ थाग थियारि जानानै थादो मानोना थाबैनो रायजोआव फिन साख्रि थिसनथाइनि आनजादा खुंफुंजानो थांगासिनो दङ थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो